गिबियावनो नायगोर नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमहरग्रोबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांगोन होननानै मैया जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ बिहालि होनाय बिधान सभा समस्थिनिफ्राय फैसाखौ सोजेनबाय नालाय दा बेवहाय नोंथांमोना गोबाङानो दाय मिथिना मोननो लुगैबाय आरो नोंथांमोना माला मोननो हागोन नैबे 10,000 फैसाखौ सेल्फ हेल्प ग्रुपनिखौ जेरै नोंथांमोना गोबां मानसियानो सोंहरदों क'क्राझार डिस्ट्रिक्टनिया माला मोनगोन उदालगुरि डिस्ट्रिक्टनिखौलाय माला सोगोन बाक्सा चिरांनिखौलाय माला सोगोन सनितपुर बरपेटा डिस्ट्रिक्टनिखौलाय मालाथो सोगोन होननानै नोंथांमोना गोबाङानो सोंहरगासिनो दं आरो दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना मालाथो मोननो हागोन नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ आरो नोंथांमोना गोबां मानसिया बेखौबो बुंहरदों आरो जोंहा बैसागुआ खाथि सफैगासिनो दङ बैसागुनि सिगां 10,000 फैसाखौ मोननायबा एसे मोजां जागौमोन होननानै नोंथांमोना गोबाङानो बुंदों आरो बाथ्रायाथ' नंगौआनो बैसागुनि सिगां मोनोबाथ' एसे मोजां जागौमोन नोंथांमोना खरसा खालामनो हागौमोन बेखौथ' मिथिखागौ बैसागुआव जोंहा गोबां खरसा जायो ड्रेस बायदिसिना बायनांगौ जायो नालाय दा बिनिखायनो नोंथांमोना सानदोंमोन आरो बैसागुनि सिगां मोनोबा मोजां जागौमोन होननानै दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बैसागुनि सिगां मोनगोन नामा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आं दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबाय दे नोंथांमोना गोबां मानसियानो भिडिअखौथ' नायो नाथायबा दासिमबो गोबाङानो माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायाखै आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नोंथांमोना अननानै गासिबो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय भिडिअखौ नायजेला अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो आरो बिनिफ्राय आं दासान्दि एसे गगा मोननानै एसे गारमायाबो एसे बोरैबा जाना दं दै दा बिनिखायनो एसे भइसखौबो रावखौबो नोंथांमोना एसे बेलेग खोनादों जानांगौ जिखियानो जाया मानो दानिया आं खोन्थाहरनोसै नोंथांमोना नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ माला मोननो हागोन क'क्राझार बाक्सा चिरां उदालगुरि सनितपुर बरपेटा डिस्ट्रिक्टफोरनियालाय दा जोंहा मैयाथ' बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिहालि होनाय बिधान सभा समस्थिनिखौल'सो फैसाखौ सोना हरदों बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ दा बिनिखायनो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआवनो आरो माखासे जोंहा एलएसिफोर दंबावो माखासे जोंहा बिधान सभा समस्थिफोर दंबावो दा बिथांमोननिखौबो फैसाखौ सोआखै दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखौ बुंहरनाय जाबाय दै दासिमाव जोंहा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ आरो बबे एलएसिनिखौ सोनो थांगासिनो दङ हरनो थांगासिनो दङ चेकखौ राननो थांगासिनो दङ बेनि दासिमाव जेबो इनफरमेसन गैया जेबो आपडेट गैया दै दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जायो दे नोंथांमोना बैसागुनि सिगां मोनाबो जानो हागौ आरो बैसागुनि सिगां मोनगोना जोबोद खम मोनदों आङो गासिबो एलएसिनिया नैबे जोंनि बै माने BTRनि सिङाव थानाय डिस्ट्रिक्टफोरनिया नोंथांमोना बैसागुनि सिगाङावनो मोनजोबगोन बे जोबोद चान्सआ खम जोबोद माने आं आसा खम बादि मोनदों आरो दा नै सानना नाय नोंथांमोनानो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआवनो मात्र बिहालि होननाय कनस्टिटुवेन्सियावल'सो फैसाखौ सोजेनदों आरो माखासे कनस्टिटुवेन्सि दंबावो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङावनो अब्ला नोंथांमोना सानना नायदो आरो गोबांथा एलएसिनो फैसाखौ सोनांगौ दंबावो गासै जोंहा आसामाव 126टा एलएसि दङ दा जोंहा मोनसेल' एलएसियावल'सो दायो फैसाखौ सोजेनदों अब्ला सानना नाय 125 एलएसिथाफोरनो जोंहा फैसा सोबावनांगौ दङ अब्ला मोनसे एलएसिनि बेबायदि फैसा सोयोबाथ' नोंथांमोना मिथिना लाखा गोबाव सम जागोन फैसाखौ हरजोबनो थाखाय दा बिनिखायनो बिथांमोना एबाराव बेबादि खालामनाय नङा बादि मोनदों आङो आरो चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ बुंखादों फैसा सोजेनदोंसो नालाय मैयासो दा बिनिखायनो एबाराव बिथांमोना फैसा सोयोबा खेबसेनो 10टा 15टा बिधान सभा समस्थिनि एबाराव फैसाखौ खेबसेनो सोना हरगोन बादि मोनदों आङो दा बिनिखायनो नोंथांमोना एसेबां माने दुखु मोननो नाङा नोंथांमोना बैसागुनि सिगाङाव मोनाबाबो बैसागु एसे बायनानै नोंथांमोना फैसाखौथ' मोनखागोनखा आरो बेखौ मास मोनबा गाहामसिम जुदि फैसा सोनायखौ लाङोबा इलेक्सन खाथिसिम लाङोबा आरो बेखौलाय मा होनबावनो माने इलेक्सनसिम लांथार नागिरबाथ' आरो मा बुंबावनो दा बेखौथ' जेबो होननो हाला नोंथांमोनासो कमप्लेन खालामनांसिगोन सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रासो नोंथांमोना सोंखारिनांसिगोन मानो एसेबां गोबाव खालामनांगौ जाखो होननानै जोंनो फैसाखौ थाब नांगौ होननानै नोंथांमोनासो कमप्लेन होलायनांसिगोन अब्लासो नोंथांमोना थाब मोननो हागोन आरो दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखौ बुंहरनाय जाबाय दै दासिमाव जेबो डेट ओंखारना फैयाखै नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ आरोबाव माला मोननो हागोन एबा सरकारा माब्ला सोना हरबावगोन बिनि जोंहा दासिमाव जेबो डेट ओंखारना फैयाखै जेब्लानो डेट ओंखारना फैगोन आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोगोन नोंथांमोना गोबाङानो सोंहरनायनि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोदों आरो क'क्राझारनिफ्राय सोंहरदों चिरांनिफ्राय सोंहरदों बाक्सानिफ्राय सोंहरदों उदालगुरिनिफ्राय सोंहरदों सनितपुर बरपेटा दरं डिस्ट्रिक्टनिफ्राय नोंथांमोना गोबां मानसियानो सोंहरनायनि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों
जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो दासिमाव जोंहा जेबो डेट ओंखारना फैयाखै आरोबाव माब्ला सोना हरगोन नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ दायो नोंथांमोना मिथिबाय जानांगौ दा बेखिनियानोमोन नोंथांमोना एसे नेलायदो आरो माला मोनगोन बेखौथ' मिथिखागोनखा आपडेटखौ नोंथांमोननिसिम हरखागोनखा आङो दा बेखिनियावनो नोंथांमोना जुदि माखौबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो चेकनि बाथ्रा नोंथांमोना माखासे सोंहरदों चेकखौथ' नोंथांमोना राननानै होदों नालाय दा नोंथांमोना बेखौ चेकखौ जेब्ला मोनगोन अब्ला नोंथांमोना गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव थांनानै डिप'जिट खालामहैनांगौ आरो माने चेकखौ नोंथांमोना हैनो नांगौ आरो गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव अब्लानो माने नोंनि बे बेंक एकाउन्टआव फैसा हाबगोन एब्ला माने नोंथांमोना माने फैसाखौबो मोननो हागोन आरो 10,000 फैसाखौ नोंथांमोना लोगो लोगो मोननोबो हागोन एबा बख'नोबो हागोन आरो दा नोंथांमोना मोजाङै बुजिबाय जानांगौ दा बेखिनियावनो नोंथांमोना बे भिडिअखौबो शेयार खालामलायदो चेनेलाव गोदानै फैदोंबा आं नोंथांमोननिसिमथ' गुरै खावलायखायो नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लालाय होननानै गोजोन्थों।